हेलो फ्रेंड्स फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं लाना फैलायबाय गोदान निउज आपडेट। बेनिखायनो नोंथांमोना जायफोरा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामाखैला लोगोसेनो बेल आइकनखौबोथ' थुनो दाबावथार। थ' गिबियावनो दङ नारायणपुरनि सिमिलिगुरियाव सासे न'आव टिउसन लाग्रा फोरोंगिरिया टिउसन लाबाय थानाय समाव रावखौबो गैयैनि सुजुग सुबिदा लाना सासे फरायसुलिखौ गाज्रि हाबा मावो। फरायसुलिया थाखो 10 आव फरायोमोन। दा फोरोंगिरिया साइन्स आरो मेथामेटिक्सआव लायोमोन, माने बे मोननै साबजेक्टआव लायोमोन। दा मुङा जाङु दिहिया। थ' बे माने हिन्जावसानि बिमाया बिथांखौ मिथिनानै माने सिमिलिगुरि पुलिस थानायाव गसरहैबाय। थ' नैथियाव दङ उदालगुरियाव फिन हाथियार बोखांनो मोन्दों। उदालगुरि जिल्ला हरिसिङा थानानि सिङाव थानाय लक्षी दैनि सेराव हाथियार बोखांनो मोन्दों। मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों रबिबारखालि फुंनि समावनो 2 नं घाग्रा गामिनि लक्षी दैनि सेराव रैखाथि हानजाया नागिरनानै बोखांनो मोनो गंसे HK-33 राइफल, गंसे M16 राइफल, गंब्रै मेगजिन आरो गं 27 गोथां गुलि। थ' बेनि उनाव जोङो 3 नाम्बाराव कुसुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय मैनागुरि गङिया ओनसोलाव हाग्रा बिफान आरो गामियारिफोरजों नारा-नाथा जायो। दा क'क्राझार जिल्लानि कुसुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय मैनागुरि गङिया ओनसोलाव हाग्रा बिफान आरो गामियारिफोरजों थांनाय रबिबारखालि नारा-नाथा दावराव-दावसि थासारि सोमजियो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय रबिबारखालि कुसुगाव गङिया गामिया हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा मैनागुरि गङिया ओनसोलाव हाग्रा ओनसोलनिफ्राय खावनानै लाबोखोमानाय बेसेन गोसा दंफांफोरखौ सिग्रोमदोंमोन। लोगो लोगो ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोर आरो आइजोफोरा जाथाय थिलियाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरजों नारा-नाथा दावराव-दावसि थासारि सोमजियो। गिबियावनो नोंथांमोनाबो भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रोदो। सब सुर पाचुर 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 सब पाचुर बेनि उनाव दं जोंहा गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाला चिराङाव 20 जुलाइआव हर थाफैगोन। आसामनि माहारियारि गेदेर जेंना दैबानानि जेंनाखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाला 20 जुलाइआव चिराङाव दावबायफैगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाला 20 जुलाइआव चिरां जिल्लानि धालिगावआव थानाय BGR गेस्ट हाउसआव नुजाथिफैना हर थाफैगोन आरो अखानायै 21 अक्ट'आव चिरां जिल्लानि बिजिनि महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलफोराव दावबायनानै दैबानाजों खहा जानाय आरो भुगिनांनाय सुबुंफोरखौ सुराद लागोन होननानै चिरां जिल्लानि सुबुं फोनांजाब बिफाना मिथिहोदों। थ' बाथियाव दङ जारबारि खालासि गामियाव साननि स्राङावनो मैदेरनि उदखार। रायजो नाङैनो नागारनो रोङै अखा हानायनि जाउनाव गोबां ओनसोलफोरावनो आदारनि आंखालाव जिब जुनारफोरा आलाय सिलाय जानो नुनो मोन्दों। बे समावनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जारबारि खालासि गामियाव रबिबारनि बेलासिनि 2:30 रिंगासो समाव हाग्रानि मासे मैदेरा आदारनि आंखालाव गामि फारसे फैनानै बुथाब बा साराय बसुमतारीनि ओंखाम संग्रा न'खौ सिफायनानै गालाङो। बेयावनो नाय बे माबायदि खालामदों न'नि। थ' बेनि उनाव जोंहा बिथां सनारिनि MLA नबनिता हान्दिक बिथांखौ कर'ना पजिटिभ मोननाय जादों मैया। थ' दिनै कर'ना भेक्सिन कभाक्सिननि हिउमेन ट्रायल खालामगोन एम्सआव। एम्स होननानै बुङोब्ला अल इन्डिया इनस्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स निउ दिल्ली। थ' गिबि खेबाव गासै 375 मानसिनाव बे हिउमेन ट्रायलखौ खालामग्रोगोन आरो बोसोरा जादों माने 18 निफ्राय 55 बोसोर बैसोनि गेजेरनि मानसिफोरखौल' हिउमेन ट्रायल खालामनाय जागोन बेयाव। थ' बेनि उनाव जोंहा सनिबार खालि 7:30 माने 3 इण्डियानफोरखौ माने नेपालनि पुलिसफोरा गावहरो। थ' बेवहाय मोसौ लायनो थांनायाव थ' बेयावनो सासे जखम जायो जितेन्द्र कुमार सिंह बिथांमोन 22 बोसोर बैसोनिमोन बे इण्डियाना। थ' बिथांमोननि बेयावनो माने बर्डार इण्डिया नेपाल बर्डारनि बिहारनि करिमगन्जआव। थ' बेनो दङ मैया गासै 7 थैदों। श्री प्रमद चन्द्र शर्मा 62 बोसोर बैसोनि कामरुप मेट्र'निफ्राय, श्रीमती बिनापानि दास 28 कामरुप मेट्र'निफ्राय, श्री SK वेगेल माने ब्रिजु काछारनिफ्राय एन्ड श्री प्रसंख्या संख्या 70 तिनिसुकिया। थ' मैया गासै हगारना होदों 858। थ' बेनो दं मैया गासै पजिटिभ मोनदों 1018 आरो बेनिनो गुवाहाटि सिटियाव 570 मोनदों। दासिम कर'ना टटेल केसेस दङ आसामाव
23,999 रिकभारि 6,023 एक्टिभ केसेस दङ 7,916 आरो 57 थैबाय थैनाया बांगासिनो थ' दिनैनिफ्राय जों जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबावथार थ' दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।